गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया जयन्त हाजरिका गोसोखांथि बान्थानि थाखाय सायख'जादों। बान्थानि थाखाय सायख'जानानै बिथाङा हाजासे गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारिया बर' देंखोगिरिफोरखौ गोब्राब खस्थ' खालामना जाफुंसारनो खावलायदों। गाव देंखो रोजाबनायनि थाखाय बान्था मिजिंथियामोन होनना फोरमायो। लोगोसे देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिया गाव बुंनाय बायदिब्ला बिथाङा थाखो 5निफ्रायनो मेथाइ खनबोदोंमोन। देंखो मुलुगाव गोबांथार बिहोमा होनायनि थाखाय बिथांजोखौ देंखोनि रानि मुंजों मिथियो आरो बिथांखौ गोबां बान्था आरो मानजों सन्मान महरै मानबावदों। जर'खायै बर' मेथाइ मुलुगाव बिथांनि बिहोमाया बुंस'हायै आरो जुगामि सनानि हांखोजों लिरनाय थागोन। हुसियार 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 गले गले बुंदों हुसियार। उन्दै बैसोआव जुलि जानो सानदोंब्ला 100 बार सांग्रां जा, नङाब्ला जोबथेसालिनि आलासि जानांगोन। जुदि नोंथाङा उन्दै बैसोआव जुलि खालामनो सानदोंब्ला दानो सांग्रां जा। 10 साननि गेजेराव उन्दै बैसोआव जुलि खालामनाय 3,000सो हौवाफोरखौ हमनो गोख्रोङैनो साखाफारा जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि सायाव गोख्रों सामोल होदों। बेराफारसे आसाम पुलिसा साफा साफा हमनो जेरैबो थियारि जानानै दङसै। रोगाथाइ आरो हान्थिनायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनिफ्राय धेमाजि आरो सिलिगुरिसिम बड'लेण्ड बास सिबिथाय होनाय जासिगोन होनना मिथिहोदों बिटिआर ट्रेन्सपर्ट बिफाननि EM रनेन्द्र नार्जारि बिथाङा। राजखान्थिनि गेदेर खौरां। गोहोआव गैयाब्लाबो BPF राजखान्थि दोलोआ गोख्रों जागासिनो दङ। 2 नं सालबारि बियाब आरो मटनगुरि बियाबाव BPF राजखान्थि हान्जानि गेदेर जयनिं हाबाफारि खालामदों। हाबाफारियाव बिटिसिनि बारग' थामहिनबा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि काम्पा बरगयारि बिथांमोना बाहागो लायो। लोगोसे बे मेलाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा मेलाव बाहागो लायो। मेलाव बाहागो लाना काम्पा बरगयारि बिथाङा UPPL दोलोनि सायाव गोख्रों अजद होदों। BPFनि मिथिङाव थाङोब्ला रेशन कार्ड दानना होगोन, अरुन्दै होनाय जानाय नङा होनना बादा होदोंब्लाबो रायजोफ्रा रोजा रोजा बाहागो लाफैदों होनना काम्पा बरगयारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रोङै UPPL दोलोनि सायाव अजद होदों। बर' बिजोंनि फरायसालि आरो फोरोंगिरिफोरनि इयुन। फोरोंगिरि होननानै बुङोब्ला सरासनस्रायै समाजनि बयनिख्रुइ जौसिन सारिनि मानथाखोआव बिमा बिफानि उनावनो फोरोंगिरि। बै समनि फोरोंगिरिफोरनि मावबोनाय बिहोमाफोरखौ नुसनबायोब्ला गोसोआव जोबोद दुखुनांथाव थासारिया जाखांफैयो। फोरोंगिरिफोरनि जेंना आरो बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरनि इयुना नोजोर होयोब्ला जोबोद दुखुनांथाव होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दिनै जों सावरायनो लादों थांनाय गोलाव सम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावनानै जोबथा बुब्लियाव सैनांनाय सासे भेन्सार फोरोंगिरिनि गोथां सावगारि। बेनो जाबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बामुन गामिनि बिष्णु बसुमतारिनि गोथां जिउ जारिमिन। सा सुलजरा गुदि फरायसालि भेन्सार फरायसालियाव 25-30 बोसोर 90 किल'मिटार लामाखौ साइकेलजों हान्थिनानै जिग' फरायसाफोरखौ फोरोंनाय गोबां गुन गोनां फरायसा जोनोम होलांबाय। नाथाय सा सुलजरा गामिनि फरायसालिया सरकारि जानायनि उनाव माखासे जाहोननि थाखाय फोरोंगिरि साख्रियाव थिसनथाइ मोनैनि उनाव बिथाङा गुदि फरायसालिनिफ्राय अराय समनि थाखाय गोजान जालांनांगौ जानानै फैयो। फोरोंगिरिनि बिबानखौ मावफुंनायाव थामहिनबा फरायसाफोरनो आबुं गियान होनायाव बिथांनि बिहोमा आरो बिथांनि रोंगौथिया जोबोद गुन गोनां आरो फरायसाफोरखौ ओनसोला सासे फोरोंगिरि महराव इसोर बायदि सासे सुबुंमोन होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायदों। सा सुलजरा गुदि फरायसालिनि मोनसे समनि गुन गोनां फोरोंगिरि बिष्णु बसुमतारिखौ पुटिमारि बाजाराव नारें लेबु फाननाय हालोदाव लोगो मोनो आरो बिथांनि होलांनाय गुन गोनां सोलोंथाइखौ गोसोखांनानै बारग' फरायसाफ्रा जोबोद गाबखांनाय फैदों। अदालगुरिनि सिखारि दांगायाव 10 लाख बिफां फुलि गायनो साखाफारा बिटिआर सरकारा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धोनस्रि हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिखारि दाङा मुंनि हाग्रा ओनसोलाव बिटिआर सरकारा 10 लाख बिफां फुलि गायनानै गिनिस बुक अफ रेकर्डसआव मुं लाखिनो साखाफारा खालामदों। हाग्रा बिफाननि ओनसोलखौ फिन थाजिम आरो सोमखोर खालामफिननो नाजानाया थारैनो बाख्नायथाव। दिनै जेराव बिफां फुलि गायनो थाग थियारि खालामदों बे सिखारि दांगा ओनसोलखौ नायगिदिंनो फैदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। मख'नो गोनांदि फैगौ 14 सेप्तेम्बर खालारखालि गायनो गोनां हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो हाबाफारियाव बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोननि थाखाय गोनांथार समाव लानो हानाय फोथायथाव ट्रास्टेड ब्रान्ड लनेबनि आपडेट।
नोंथांमोना गोनांथि समाव खम सुदावनो ब्रान्च मबाइल एपनि गेजेरजों मोननैसो डकुमेन्ट होनानै अनलाइन एपनि गेजेरजों गोरलैयैनो लन लानो हागोन, जेराव बे एपआव लाख लाख सुबुंफ्रा खम सुदावनो लन लागासिनो। भिडिअनि डिसक्रिप्शनाव लिंकखौ होबाय, नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला डाउनलड खालामनानै लनखौ लानो हागोन। आइजो जोलुर नायनो मोजां मोनग्रा आरो अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अदालगुरि फेरगाव खुंफुंगोन खुंगा 16 बडलेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर बादायलायनाय। अदालगुरि जिल्ला फेरगाव हालामनिफ्राय आलदा रायजो बडलेण्डनि सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय नखरफोरखौ थुलुंगा होनायनि थांखियै गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भेरगाव रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि जथाय बानजायनायाव फैगौ 15 सेप्तेम्बर खालारनिफ्राय खुंगा 16थि बडलेण्ड मुंख्लं गोसोखां आइजो जोलुर बादायलायनाय हाबाफारिया मोनसे गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों जानो थांगासिनो। दिनै बे हाबाफारिखौनो बिथा खालामना बानजाय आफादनिफ्राय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम बादायारि हानजाफोरखौ मिथिहोनायजों लोगोसे हाबाफारियाव मददथि आरो हेफाजाब होनो थाखाय खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बर' आइजोफोरनि मादाव बिटिआरआव बयनिख्रुइबो सिगांसिन एमपिआइ जानो हादों रिमजिम स्वर्गयारि बिथाङा आथिखालाव दायो चिरां जिल्लानि डिटिअ अफिसाव एमपिआइ महरै खामानि मावगासिनो दङ। बेजों लोगोसेनो क'क्राझार डिटिअ अफिसाव गोदानै फैना रिजु गगै बिथाङा बिटिआरआव एमपिआइ महरै खामानि मावनो मोननानै गोजोननाय फोरमायदों। बिजनि बिस्तबायाव एसएसपि आरो हाग्रा बिफाननि जथाय संदाननायजों आयेन बेरेखा दंफां मिल बोखांदों, जाय समाव रायजो सोरखारा बिफां फुलि गायनायजों मिथिंगायारि थासारिखौ संरैखाथि खालामनायजों लोगोसे गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय सिगांलांगासिनो दं। बेबायदि समावनो चिरां जिल्ला बिजनि महकुमानि सिङाव नुनो मोन्दों गोबां गनायथि गोनां गैयै गोबां दंफां हाग्रा मिल बोखांनो हानायखौ। बिनि गेजेरावनो दिनै एसएसपिनि 52 नं बेटेलियननि दारासाङाव थानाय गाहाय मावखुलिनि मोनसे एसएसपि हानजानि गोख्रों संदाननायजों चिरां जिल्ला फानबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बिस्तबानिफ्राय बोखांनो हायै गंसे गनायथि गैयै आयेन बेरेखा दंफां हाग्रा मिलखौ मख'जाथावदि एसएसपिआ मोनसे संगालि शिलंनिफ्राय मिथिनो मोननाय खौरांनि गेजेरजों गोख्रों संदानदोंब्लाबो बिजनि हाग्रा बिफाननि मददजों बोखांनो हायो बे दंफां मिलखौ। उनाव बोखांनो हानाय गनायथि गैयै आयेन बेरेखा दंफां मिलखौ बिजनि हाग्रा बिफाननि मावखुलियाव लानानै फैयो। सोलोंथाइ बिथिङाव बिटिआरआव प्रमद बर'आ लेहेम आरो लोरबांथि खामानि मावनायनि गोख्रों अजद। अल बिटिआर एलपि एन्ड इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशननि सोद्रोमा जोंसार बर' आरो अलंबार दैमारनि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों स्पेसियेल टेटआव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनि मार्कशिटखौ थाबैनो होनांगौनि दाबि दैखांदों। बिटिआरआव थाबैनो फोरोंगिरिनि थिसनथाइ होनांगौनि दाबिजों अल बिटिआर एलपि एन्ड इउपि टेट क्वालिफाइड एस'सिएशननि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों प्रमद बर'नि सायाव गोख्रों अजद। प्रमद बर'आ सोलोंथाइ बिथिङाव लोरबांथि खामानि मावदों, बेनिखायनो बिटिआरआव थाबैनो फोरोंगिरि थिसनथाइ होनो गोख्रों दाबि खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि मुसुखा बानायगोन 200 कौटि रांजों। आसामनि गुवाहाटी जालुकबारियाव भारतनि गाहाय मन्थ्रि मुर्शि नरेन्द्र मदिनि मुसुखाखौ 200 कौटि रां खरसा खालामनानै 190 फुट गोजौ लुखांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। फालांगिरि मुर्शि नवीन चन्द्र बराया बे थांखिखौ लादों होनना मिथिनो मोन्दों।